खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव बिटिआर सोरखारनि जर'खा मान बावनाय हाबाफारि। दिल्लीयाव बर' हारिनि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंनाय सा 165 बर' महरगिरिफोरखौ बरायदों। दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' रेडिअ' आरो टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव बिटिआर सोरखारनि हेफाजाबाव क'क्राझारनि सान्दमारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे जर'खा मान बावनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिया 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम हादोरनि राजथावनि दिल्लीयाव बर' हारिनि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंनाय सा 165 बर' महरगिरिफोरखौ बरायदोंमोन आरो मान बावदोंमोन। मान बावनायाव गांसे फोरमानलाइ, गांसे गोसोखां खाम्फा, नोगोद 50,000 रांनि चेक, गंसे एडि चादर कट आरो मोनसे आर'नाइ दं। हाबाफारिनि जागायजेननायाव रुंसारि रोजाबगिरिफोरनि मुङाव 1 मिनिटनि आरज गाबनाय जादोंमोन। उनाव बे हाबाफारिखौ बड' साहित्य सभानि आफादगिरि ड सुरत नार्जारिया बेखेवदोंमोन। बे फालिथायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै नुजाथियो। रायखांनो गोनां दि इं 1955 मायथाइनिफ्राय इं 1986 मायथाइसिम भारतनि राजथावनि दिल्लीयाव मोसानाय बिबैफोरा दिन्थिफुंदोंमोन। बर' महरगिरिफोरनि जारिमिन बिजाबखौ बर' साहित्य सभानि आफादगिरि ड सुरत नार्जारिया फोसावदोंमोन। केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म रनजित दास, क'क्राझार लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआरनि मासिगिरि कातिराम बर', बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि तरेन बर', सानजा क'क्राझार बिधान सभानि एमएलए लरेन्स इस्लारि, साइखं बसुमतारी, सजल आली, एमसिएलए रेवरेवा नार्जारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि, दुलाराय बर' महिला कल्याण परिषदनि आफादगिरि बिजुलि नार्जारी, क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गोरायुं ड डिमासा दैबिर मोसाहारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा ड इन्दिरा बर'। बेबायदिनो गोदान आरो गोजाम महरगिरिफोरजों लोगोसे गोबां जौ बैसोगोराफोर, बिटिआरनि मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ 1000नि बांसिन राजखान्थिगिरिफोरा UPPLआव हाबदों। मोनसे गिदिर राजखान्थियारि आगानाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 1000निबो बांसिन दैदेनगिरिफोरा बृहस्पतिबाराव इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPLआव हाबफैदों। सुबुं थुबुरमायाव हाबहैनाया क'क्राझारनि रामफलबिलनि रुपनाथ ब्रह्म फोथाराव जादोंमोन। बेयो बावैसोनि समाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव बयनिख्रुइ देरसिन राजखान्थियारि सोलायनायफोरनि गेजेराव मोनसे। बे आगानखौ फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां UPPLनि फारसे बांलांनाय मददखौ दिन्थिनाय जादों। UPPLनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारिखौ दैदेनदों। बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारीया बाहागो लादोंमोन, जाय दोलोनि थाखाय बे हाबाफारिनि गोनांथिखौ दिन्थिदोंमोन। UPPLनि नेहाथारि राजु कुमार नार्जारिया हाबनाय हाबाफारिखौ सामलायो। BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारियाबो दंमोन। बिसायख'थिया खाथिसिनाव फैनायजों लोगोसे बे सोलायनाया नोजोर होयो दि माबोरै आसामनि राजखान्थियारि थासारिया गोख्रैयै सोलायगासिनो दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीनि दैबानाजों खहा जानांनाय थागिरिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय DDMAआ हेल्पलाइन बेखेवदों। गुवाहाटीयाव नोगोरारि दैबानानि थासारिखौ नोजोर होनानै जिल्ला खैफोद सामलायथि बिगोमा DDMA कामरुप मेट्र'आ सरासनस्रा सुबुंफोरखौ मोनसे खावलायदों। दै लोमसावनाय एबा दैबानाजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि जाहोनाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय नोगोरारिफोरखौ गोख्रै हेफाजाबनि थाखाय जिल्ला इमार्जेन्सि अपारेशन सेन्टार DEOC जों सोमोन्दो लाखिनो खावलायनाय जायो। बे राहाया रोजा अखा आरो नोगोराव दै लोमसावनायनि बे सायाव थागिरिफोरनि रैखाथि आरो रैखाथिखौ रोखा खालामनो मोनसे गुवार नाजानायनि बाहागो महरै लानाय जादों। इमार्जेन्सि कन्टेक्ट डिटेल्सफोरा जादों टल फ्री नम्बर 0361 1077, जानबुं नम्बरा जादों 93654 29314।
बे हाबाफारिखौ गिबि मन्थ्रिनि मावख' CMO आसाम आरो फोरमायथि आरो सुबुं फोनांजाब बिथोनगिरि आसामा नायदिंगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि दैबानानि थासारिनि गेजेराव आसाम सोरखारा दिनै 30 मेआव सोरखारि फरायसालिफोरनि थाखाय बन्द फोसावदों। सोहोराव सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव जेंना सोमजिहोनाय गाज्रि बोथोरनि थासारि आरो गुवार दैबानाखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा दिनै सनिबार 30 मे खालि गुवाहाटीनि गासै सोरखारि फरायसालिफोरनि थाखाय बन्द फोसावदों। बे थिरांथाया 29 मेनि मोनानिफ्राय गुवाहाटीयाव गोबां अखा हानायनि उनाव फैदों, जायनि जाहोनाव जोबोद दै लोमसावदोंमोन आरो नोगोरनि गाहाय बाहागोफोरा लोमसावदोंमोन। सोरखारि क्वार्टारफोराव थाग्राफोरखौ खामानियाव फैनो बिथोन होनाय जादोंब्लाबो गावसोरनि खामानि मावग्रा थावनिनिफ्राय गोजानाव थाग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनोबो जर'खा सुटि होनाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबार 30 मेआव मोनसे खौरां मेलाव रोखा खालामदोंमोन दि सुटिया बैसोर सुबुंफोरनिल' सिमा गोनां जायफोरा थांलाय फैलाय खालामग्रा जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों। बिथाङा गावारि आफादफोरखौ मावख'आव मावफारियाफोरखौ लिंहरनो नाङा होनना साननो खावलायदोंमोन, थेवब्लाबो बेनि थाखाय जेबो नेमखान्थियारि बिथोन फोसावनाय जायाखै। गिबि मन्थ्रिनि बायदिब्ला अखा हाबाय थानाया बांलादेशनि सायाव मोनसे गाज्रि थासारिनि जाहोनाव जादों, जायनि जाहोनाव आसामाव गोबां जोमै सोमजिदों। बिथाङा सांग्रांथि होदोंमोन दि गिसि थासारिया सनिबार सानजौफुसिम सोलिबाय थानो हागौ, जेराव रबिबार 1 जुननिफ्राय एसे जौगानायनि आसा दं। मोब्लिबारि खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय होबथानायनि राहा महरै आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड APDCLआ दैबानाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव 100नि बांसिन ट्रेन्सफर्मारफोरनिफ्राय अरायथा नङै मोब्लिब जगायनायखौ दानस'दों। मावफुंनाय रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय दैनि थाखोआ खमायनायनि उनावसो फोसाबफिन्नायनि नाजानाया जागायजेनगोन। थागिरिफोरखौ गोख्रैयै न'नि सिङाव थानो, गोनांथि गैयाब्ला दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो आरो बिबानगिरिफोरजों फोसावजानाय रैखाथि बोसोनफोरखौ गोख्रोङै फालिनो बोसोन होनाय जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि दै लोमसावनायखौ लानानै मेघालयनि गिबि मन्थ्रिया 2 जुनआव आसाम दावबायगोन। मेघालय चिफ मिनिस्टार कनराड सांमाया 2 जुनआव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनो थाखाय आसाम दावबायगोन। बे जथुम्मायाव गुवाहाटीनि गोब्राब दै लोमसावनायनि सायाव नोजोर होगोन, गुबैयै जराबाद ओनसोलाव। सानैबो दैदेनगिरिफोरा आसाम मेघालय सिमानि खाथियाव सामलायजायै हाजो दाननायनि गोहोमनि सायाव सावरायगोन, जाय गुवाहाटीयाव दै बांलांनाय आरो दैबाना होबथानायखौ गोहोम खोख्लैयो। बे जथुम्माया गोजौसिन बिजिरसालिनि मोनसे बिथोननि उनाव जथाय राहा लानो खावलायनायनि उनाव। बिबानगिरिफोरा आसामाव गाज्रि जालांनाय दैबानानि थाखाय मेघालयआव हाजो दाननायखौ दायनिगिरि खालामो। बबेखानि गिबि मन्थ्रि शर्माया बुंदोंमोन दि 29 मेनिफ्राय बावैसो जानाय दैबानाया बांलादेशआव मोनसे डिप्रेसननि जाहोनाव गोबां अखा हानायनि जाहोनावबो जादों। रायजोआ दैबाना सामलायनायखौ साबसिन खालामनो आरो नोगोराव इयुनाव दै लोमसावनाय जेंनाफोरखौ बाङाइ खालामनो राहा लागासिनो दं। द'थि खौराङाव दङ आसामाव दिनजानाव गिबिसिन हाग्रानि जिब-जुनार सावस्रि आरो बिजिरसं फसंथान मोनगोन। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय बायदियै आसामा थाबैनो दिनजानाव गावनि गिबि हाग्रानि जिब-जुनार सावस्रि आरो बिजिरसं फसंथानखौ खालामगोन। 250 कौटि मावथांखिनि थांखिया बिगियान आरो गोदान दिहुनथायनि गेजेरजों हाग्रानि जिब-जुनार रैखाथिखौ बांहोनाय। 120 बिघायाव गोसारनाय फसंथाना जौगानाय डायग्नोस्टिक, हाग्रानि जिब-जुनार फरेनसिक आरो हरखाब फिनजाथाय आदबफोराव गोसो होगोन। बेयो हाग्रानि जिब-जुनारनि सावस्रि थिसननायखौ लामा दिन्थिनायनि थाखाय मोनसे खान्थि आरो गोदान दिहुनथाय मिरु महरैबो खामानि मावगोन। बे सुबिदाया आसाम आरो सा-सानजायाव जिब रोखोमथायखौ रैखाथि होनायाव गाहाय बिफाव लागोन होनना साननाय जादों। फोरमान बिथायारि बिजिरसंनायनि गेजेरजों फसंथाना हरखाब आरो गोलाव समगान्थि रैखाथि मावखान्थि मोन्नैयावबो बिहोमा होगोन। बे फोसावनाया 30 मेआव एक्सआव गिबि मन्थ्रिनि मावख'आरि हेन्डेलनि गेजेरजों खालामनाय जादोंमोन। स्निथि खौराङाव दङ हाइलाकान्दियाव खावनाय 21.71 लाख रांनि सयाबिन थाव बोखांदों, सासे हमजादों। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव हाइलाकान्दियाव पुलिसआ 21.71 लाख रांनि 1123 कार्टन रिफाइन्ड सयाबिन थाव लाबोनाय खावनाय गंसे ट्राकखौ बोखांनो हायो। ट्राकखौ गिबियाव काछार जिल्लानि सालचाप्रानिफ्राय खावनायनि खौरां मोन्दोंमोन।
गोख्रैनो खामानि मावनानै पुलिसआ काछार पुलिसजों लोगोसे DSP सीमा हाइलाखान्दिनि दैदेननायाव मोनसे अपारेशननि समाव बरबन पार्ट 2 आव गारिखौ नागिरना मोनो। विचिंसा पार्ट 2 आव उननि नागिरनाया खावनाय कनसाइनमेन्टखौ आबुङै बोखांनो हादोंमोन। बिरसिमहा पार्ट 2 नि मतिबुर रहमान बरलास्कर मुंनि सासे सुबुंखौ खानाय जादों। आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय बिथांखौ काछार पुलिसनो गथायना होनाय जादों, जाय आथिखालाव सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ आमलाइगुरियाव दानारि साखोन-सिखोननि सायाव सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। कक्राझार ICDS मावथांखिनि सिङाव उमानन्द ब्रह्म गोजौ फरायसालि आमलाइगुरि पाटगावआव दानारि सिखोन सान 2025 आव ब्लक थाखोनि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि थांखिया रेड डट चेलेन्जनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव दानारि सिखोन-साखोन आरो एनिमियानि बागै सांग्रांथि गोसारहोनाय। अंगनबाड़ी मावथिफोरनि मोनसे गोहोगोरा थुनफावथाया दानारि धोरोम आरो एनिमियाजों सोमोन्दो थानाय गोनांथार सावस्रि जेंनाफोरखौ दिन्थियो। रैखाथि गोनां आरो साखोन-सिखोन हुदाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय सेनिटारि नेपकिनफोरबो राननाय जादोंमोन। बे हाबाफारियाव सांग्रां बाहागो लानाय नुनो मोन्दोंमोन आरो लाइमोन सिख्लाफोरखौ सावस्रि आरो साखोन-सिखोननि सोमोन्दै सोलोंथाय होनायाव मदद होदोंमोन। 9थि खौराङाव दङ तिनिसुकियानि सुबुं मोनथाय आफादा सीमा ओनसोलाव हाथियार लाइसेन्सनि सोमोन्दै आसामनि गिबि मन्थ्रिखौ सोंखारिदों। इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स काउन्सिल IHRC तिनिसुकिया जिल्ला कमिटिया आसाम सोरखारनि हाथियार लाइसेन्स होनायनि थिरांथाखौ गोख्रोङै हेंथा होदों आरो बेखौ रायजो-राजानि रैखाथिनि थाखाय खैफोद गोनां होनना बुंदों। आफादनि गाहाय नेहाथारि एल रतन सिंहआ बुंदोंमोन दि सुबुंखान्थिजों सायख'जानाय मोनसे आफाद महरै सोरखारा साफ्रोमबो नोगोरारिफोरनि जिउ आरो सम्पथिखौ रैखाथि होनांगौ। जुदि बे हाथियारफोरखौ गाज्रि बाहायनाय जायो अब्ला सोरखौ दायनिगिरि खालामनाय जागोन, बिथाङा सोंथि खालामो। बिथाङा बेखौबो नोजोर होदोंमोन दि सोरखारा सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायनो थाखाय सिगांनिफ्रायनो गुबुन हादोरारि बिजिरसालि दाखाबाय आरो बेनि सोलायै पुलिस हान्जाखौ गोख्रों खालामनायाव गोसो होनांगौ। रतन सिंहआ बुंबावदों, जुदि भारतआ 2-3 साननि गेजेराव पाकिस्तानखौ फेजेननो हायो अब्ला बांलादेश बायदि फिसा हादोरखौ मानो गियो? IHRCआ हाथियार लाइसेन्स थांखिखौ बन्द खालामनो दाबि खालामदों आरो बेनि सोलायै मोनसे गोदान जर'खा कामान्ड' बेटालियनफोर दानो खावलायदों। 10थि खौराङाव दङ हर गेजेरनि अपारेशनाव घुस नाजावनायनि थाखाय आसामाव CIDआ सेन्ट्रेल बेंकनि मेनेजारखौ हमदों। हरसे मोनसे थुनफावथायारि जाथायाव क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट CIDआ सेन्ट्रेल बेंक अफ इन्डियानि दमदमा दालाइनि दालाइ सामलायगिरि वीरेन्द्र कुमारखौ दाहार होनायनि बदलै सासे बायगिरिनिफ्राय 5,000 रां घुस लानायनि दायाव हमदोंमोन। सुलुंफोरा रोखा खालामो दि कुमारखौ मोनसे स्टिं अपारेशननि समाव हमनाय जादोंमोन, जाय शुक्रबारनि फुंआव बारायदोंमोन। CIDनि नायबिजिरनाया बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव जागायदोंमोन आरो फुंनि 2:20 रिंगासोआव बिथांखौ खानायजों जोबदोंमोन। CID मावथिफोरजों रैखाथि होजानाय दायनिगिरि बेंकनि मावख'गिरिया फोसावबिजोंनो जेबो बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव थायो। जायगानि नुथायफोराव कुमारखौ हमनानै लानाय नुनो मोन्दोंमोन आरो उनाव मोनसे CID गारियाव दैथायहरनाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा फोरमायदोंमोन दि दमदमा दालाइआ जाख्ल'नायनि सिगांनि अजदफोरनि थाखाय नायबिजिरनायनि सिङाव दं, जाय फसंथाननि सिङाव सैथोथिनि बागै गोब्राब जिंगा सिखांदों। CIDआ गावनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं आरो बेबादि आयेन बेरेखा हाबाफोराव लोब्बा थानाय जायखिजाया मावख'गिरिफोरनि बेरेखायै आरोबाव राहा लानायनि आसा दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।